हामबायदों हाय हाय चिनि मीडिया रत्न जों जे सत्र बुलागाति एसेम्बली कमिटिनि सिङाव संजाबफोरनि दिनै चिनि लास्ट माने जों लास्ट गैलिया तामनि बागै हेंगे जों आरो टोटाली साइमाना चिना बिटु जे चिनि बुथ सेन्टार माने सेन्टार आरो बिथिङा जों बिसेस गै जारा चिनि एसटी जे सीट बा एया ताम थानाय एसटी नि जे एरिया आरो जों टोटाली जों ताबो 30 ता हाय बुथ कमिटि खाय जों सक्सेस खालामनो आबानि बागै जों दिनै पाइथां जे 27 28 29 अबाहाय सालताना हामानि दिनै चिना आरो लास्ट जों आरो गाबदिबो कमिटि आरो जों दिनै जों आरो साइटका बिले साइटका 10 ता बुथ सेन्टार बायदि जों दिनै कमिटि खालाय डिटेल बुंनो रिपर्ट जों हागा अबन बिसं जों खायसे दिनै नै जे दिनै तिब्रामा थाने हाइ कमिटि निर्देश नि अनुसार जों आरो खरसा 5 ता बुथ सेन्टार जों खरसा दिनै नियाता अबाके बिसंसंग जोंहा बने बागै ब्लेक खातम खाबो जों तामनि बागै दिनै अबाके साराते पुरा गनाङै जब तो खायना अबाके दागि माने बतन रे कमिटि खालाय दङ नै दिनै जों अबाके दिनै निर्देश न पालन खालाम मोजां सातम तपमा आरो जब तो विलेज नम्बर आबो जे माइ बर्मानि ग्रुपफोरा सामं खुमो या खालायै जतन फालिमोन बागै खातम खाबो खाकसान ताई अबाके जों लास्ट ताइसे टोटली जों जे कोअर्डिनेटर संमनि कोअर्डिनेटर नतयै जों बुथ कमिटिनि चिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि भाइस प्रेसिडेंट केसिआर अबाके तयै जों बरना ताइसे डिटेल रिपोर्ट नानो ओमफ्राय जों 5 तारिखआव बुसगां मासनि 5 तारिखआव जों कैसा दयराम कमिउनिटि हल कैसे प्रग्राम नालाय आरो जों टाइम क्लियर खालायै जों अबनो नायखा बो एरियाव बो पार्टी बसु बुथ माननाय अबाहाय सेन्सास होबो जों दिनै डिटेल माने अबन परेन जों बो वाटर जों सप्लाइनाय आरो जों टोटल फाइनल ओ बिसो माने हायबोनो जों सागा अबो जों बुखु बाय उनुमाहाय सामाबाया डिटेल नों दूर तो दूर खायै अबाहाय रिपोर्ट दे अबसे सिनि रिक्वेस्ट जों अबाहाय जों 80% 90% सामाना जों हायबोनो बनो ताइसे निर्देश बा दूर तो दूर हाबदे नक नक खाबाय अबाहाय टोटली रिपोर्ट ना हादने जों बरमा अबाहाय निर्देश दय फाइनल रिपोर्ट जों पास्टरगा जों क्लियर ना जों जे चिनि जे ताबो रमिना रे चिनि आरो जे एरिया दंमोन ओ एरियावा प्रटेक्ट वाटर जों सप्लाइ हायगा जे वाटर जों चिनि उइक नि आपलोड जों सागला श्रीनगर गाबर्दी जून 3 जून बिसिंग 17 गुलाघाटी एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी अब्जार्वर नि सामंग जों श्रीनगर गाबर्दी कमिटी हल 10 टा पुलिस स्टेशन तैने जों कायसा बुथ लेवल कमिटी रबाय दिना आथिक्लामे पान्डा ताबुन पाइद्र अरनि रिपोर्ट खुबै काहाम अरनि अर्गेनाइजेशनल पोजिशन खुबै काहाम जों साइमानो जे चिनि बुथ लेवल कमिटी नि बर काहाम सामुख्लाय दङ ग जायगा जों कोअर्डिनेटर बो खलायका प्रत्येक 5 टा बा 4 टा बा 6 टा पुलिस स्टेशन ती कायसा कोअर्डिनेटर और 10 टा पुलिस स्टेशन कायसा 4 टा पुलिस स्टेशन ती कोअर्डिनेटर खायका ताकु दिनेश देबबर्मान ते कैसे 6 टा पुलिस स्टेशन थी कैसे खलायका ताकु बिजन देबबर्मान गाव जगाव बरनि सामुं खुमुंनाय बर फ्रिक्वेंटली बर बुथ लेवल कमिटी बाय बर सामुं खुमुं खालायनाय जत पुल नि जता याथार इलेक्शन नि जता सामुं खुमुं भाई खलायताय बिएलए रक बाय बिएलए रक बाय अपॉइंटमेंट खायनाय ककमा सानाय बुथ लेवल कमिटी नि परेबो बरनि सामुं बिएलउ रक बाय सामुं मा खायनाय इलेक्शन नि जत स्टाफ रक बर कन्टेक्ट मा खायनाय बने एंटायर जे प्रत्येक बुथ कमिटी अर्थात पुलिस स्टेशन जे इलेक्टेड रूल आबनती बर सब समय न सामुहुमु खायमा दिगि मातों आज गो जों 100 बिसंग 100 जों बाहायके सिनि संगठन जों मजबूत खायमान तेबो शक्त पुक्त खायमान आबनती बर सब समय आज गो सामुहुमु गो बर सामुमा खायनाय ताय नायखल नांनाय गाबोन बगे और जे 10 टा पुलिस स्टेशन बो खूब सैटिस्फैक्टरी रिपोर्ट जों फाइनल सेप थांनाय बुबुग्रानि दागि मुंबाय जों 17 गुलाघाटीनि जों खर'नि और अब्जार्वर आंनि जी दायकरसिनि एमडीसी गणेश देबबर्मा जों 5 तारिख आगस्ट जों फाइनल सेप रिपोर्ट नाहानायनि बागैनाय एफोर कम्प्रिहेन्सिव रिपोर्ट जों तैयारि खालायनाय बुबुग्रानि थानायाव जों और रिपोर्ट सबमिट खालायनाय जे प्रेजेंट कंडीशन एवं आगामी दिन तिनि तामुंनाय आबारो जों 5 तारिख आगस्ट तिनि दयराम पारा कमिउनिटी हल आरो जागो सिनि फाइनल
डिस्काशन ताई रिपोर्ट जों आरो कालेक्शन खालायनाय जों सिनि अबजार्भारनि सामुनो जों आज सिनि आ दिनो जों कंक्लुड खालायनाय ते जों सामु जे जोंनो दायित्व रखा आ सामुनो जों सामाप खालायनायनि बागै जों आ प्रोग्राम जों यावना हाजाखौ एभ्री बुथ लेवल कमिटिनि जे कमिटि दंखानो जथेष्ट अरो तो जों हाजार हाजार बरन जों नंगे मेनका जारा बुथार तालिकानि एक्सपार्ट अर्थात बुथ लेवल कमिटि बनो टुकटाक जिनिस बनो कोनो किछु सामुं अरबरनि शर्टकामिं बा शर्टफल तंखा बा लेखना तंखा गैप तंखा आ गैपनो जों तेसा काहामके फार्दर इंस्ट्रक्शन बाके सामुं खालायफिनाय अकरनो साना बागिनो बुथ लेवल कमिटिनि म मीटिं म बैठक कैसा प्रभापुर एडिसि विलेज कैसा तंगो जेकानगर एडिसि विलेज ते कैसा तंगो अनिनि ईस्ट जारुलबासाय ते कैसा तंगो वेस्ट जारुलबासाय चारटा एडिसि विलेज अब गुलाघाटी एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि जों अरो श्रीनगर गाबर्दी जुन नि बिसिंग अब लायो दिनै खा दंथ'खा तामनि इनके जों सिनि अबजार्भार खालामनाय आरो थायो सिनि गुलाघाटी एसेम्बलिआव बुथ कमिटि बाय जों रिपर्ट नामानि काहाम बागै जों खा दंथ'खा तांके जों साइमानो गुलाघाटी एसेम्बलिआव जेबे बुथ लेवल बुथ कमिटि खारजां पड़े जेबे सामुखायो सामुखाय जे रिपोर्ट मामानि बड़क जेबे सिनि मथ फायाको आबरनो सतनि तुबै सिनि मथ तु मानि किसु अंश फायाको बड़क साव जे बड़क फाइपाइनाय गावमाके बनै सामुं नुगै बं रिपोर्ट नुगै खा दंथ'खा गाबैनो मा साव बुथ कमिटिनि जे तंमानि एडिसि चंमरिआव कोनो बुथ कमिटि करै जों गोबां बुथ बायरा कप्लाइनखा दाबो बुथ कमिटि खाजाक का ओ बुथ कमिटि खामानि यागलो तेबो काहामंगै तंगो सिनि आबनि सिनि ओ बुथ कमिटि सामुं खायमानि रिजाल्ट जों बुसकांगो विलेज कमिटि इलेक्शनखौ जों मानाय तेगेसा 2023 सिनि लास्ट फाइट बबागर जे सामानि आफुर जों स्राय सायमानाय सिनि ओ बुथ कमिटि लेभेल खाजमानि सामुं गाबैनो जों दिनै ओ बुथ कमिटि 10टा बुथ पुलिंग स्टेशन ति खाजाका चारटे बेसि खबजागाव परपुर जेकनगर ईस्ट जारुबासाय वेस्ट जारुबासाय गाव चारटे न खबजागै 10टा पुलिंग स्टेशन दुइजन कोअर्डिनेटर खाजाका खरकसा बरं गोनां बिजन ते खरकसा बरं गोनां दिनेश बरक बुसकांगो ओ जे 10टा पुलिंग स्टेशनाव नायनाय इनके खा खायो तेबो खामंनाय जे फायार को फायनाय दिनै ओ परपुर कमिटि हल गाबदियाव खायजोंमानि ओ ककसाबनि दै जों सानामुसंगो कसानामुसंगो जारा सिनि थानसाव फायको बुबागनि गेदाति पार्लेन सिनि बरक दफानि बागै मानथानि बागै जे डिमान्ड खायमानि लास्ट फाइटो फायदे हनि कबुं नारगो ओ दिनै ओ नंनि चेनेलनि बिसिंतै खा खायो बरक ओ कखनावै फायना